बर' समाजा थारैनो मा जालांगासिनो? बर'नि गोबां हाबा जाखानाय आइजोफोरा गाव गावनि नखर संसारखौ नागारनानै बहायबा गोमाना थानाय, सोरजोंबा खारफाना थांनाय गोबां जाथाय जाफ्लेगासिनो। बेफोरबायदि सोलिबाय थानाय जाथायफोरा बर' समाजनि मोनसे गेदेरथार खहा गोनां। बेफोरखौ सोरबाफोर नोजोर होदोंना? समाजाव बेफोरबायदि जाथाय जाफ्लेबाय थायोब्लासो समाजा सबायफ्लेयो। नोंथांमोना एसे सानना नायनाया गाहाम। फ्रायैनो जोंनिसिम बेफोरबायदि हाबा जाखानाय आइजोफोरा गोमाना थानाय, गुबुनजों खारफालांनाय जाथायनि खौरांफोर सफैगासिनो दङ आरो बे जाथायफोरा बर' फिसाफोरनि गेजेरावनो बांसिनै जानाय। दिनैबो जोंनिसिम चिरां जिल्लानि सिङाव थानाय उत्तर रनिखाता गामिनि सासे हाबा जानाय आइजोआ गोमानानै थानाय खौरां सफैदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बे आइजोआ गुबुन हौवाजों खारफालांदों। बे आइजोआनो जाबाय चिरां जिल्ला उत्तर रनिखाता गामिनि दिपेन बसुमतारीनि बिसि सोरांसि बसुमतारी। बेहा सानै उन्दै फिसाजोबो दङ आरो बे आइजोआ थांनाय 26 मार्चनिफ्रायनो गोमानानै दङ। बे आइजोआ नखरनि रावनोबो एसेबो मिथिहोआजासे सिरि सिरि गुवाहाटी नोगोराव खामानि मावनो गुबुन सेंग्राजों ओंखारलांदों होनना मिथिहोदों। बिसोरखौ दायो फिसायजों लोगोसे नखराबो नागिरगासिनो दङ। नाथाय बबेयावहाय दोनखारलांदों बेनि जेबो गुबुन मोनाखै। दा सोरांसि बसुमतारीनि फिसाय आरो नखरा खारनाय आइजोखौ बहायबाफोर नुसनबायोब्ला हमनानै दोननो आरो अननानै 9645294101 जानबुं अनजिमानि गेजेरजों नखरनिसिम खौरां हरनो खावलायहरदों। खुलुमबाय रायजो राजा, आइ आफा, बिदा फंबायफोर। आंनि गामिया रानिखाता, डिस्ट्रिक्टआ चिरां, उत्तर रानिखातानि आं। दिनै आंनि हिन्जावा गोमानानै दं। 26 सुनिबार बारायाव फुङावनो ओंखारलांदों। दा बहा दंहैयो बेखौ मिथियाखै। दा फन बुदोंमोन, फनाबो सुइच अफ। दा बहा दंहैयो आंनि हिन्जावा? दिनै रायजो राजाफ्रा नुबाय बायोबा लामा सामायाव, दिनै रायजो राजाफ्रा अननानै खिन्थाहरनो हागोन। मबाइल नाम्बारबो होनाय जागोन। दिनै आंनि गथ'फ्रा सानै दङ। गिदिरा जाहैबाय 8 बोसोरनि बैसो, उन्दैया 3 बोसोराव थांबाय। दिनै आंनि उन्दैया गाबगासिनो दंनो। आंबो दा गोजानावसो केरेलायावसो दंफैयो। दिनै आं हरखाबै थांनो हायाखै। नों बहा दंहैयो बिमा? नोङो गथ'फोरखौ अननानै न'आव फैफिनदो। गाबोननो हयथ'बा टाइम लानानै साननैसोनि उनाव नों फैफिन, गथ'फोरखौ अनखांनानै। बेनो आंनि रिकुवेस्टआ। आं नोंखौथ' जेबो बुंहराखै, रायहराखैबो, आरो गथ'फोरखौबो नोङो अननो गोसो गैला नामा? दिनै फैसायाबोथ' आङो नोंनो हरबाय थायो सप्ताहैनो। 7,000 5,000 हरलाबाय थायो आं नोंनो। जानो गैयाबानो हरो, नोंनो बिहरबाय थायो। नोङो मानो बिदि खालामलांखो? गथ'फोर सानैखौ गारनानै सानैलाय। दिनै गथ'फोर सानैखौ अननानै नोङो न'आव फैफिन। आंबो दा एफा गोजानाव थानानै हथारै थांनो हाया। थाखा फैसानि प्रब्लेम। नोङो मानो फिसा सानैखौ गारनानै एफा गोबाव आलासि जाहैदोंबाबो नोङो फिसाफोरखौ अनखांनांगौमोन। हयथ'बा गामिफ्राव फनबो हराखै नोङो। दिनै बहा थाखोमाना दं? बाक्सा सालबारि महकुमानि सिङाव थानाय रायजो राजा सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां।
किरेन एन्टारप्राइज, जेराव नोंथांमोनहा मोननो हागोन नोंथांनि फालांगि खालामनायाव गोनांथि जानाय टाटा य'दा ट्राक आरो ई-रिक्शा, लोगोसे नोंथांनि न' बां लुनायाव गोनांथि जानाय बाला, अन्थाइ, सिमेन्ट, इटा। बाक्सा जिल्ला सालबारि महकुमानि सालबारि भबानिपुर लामायाव थानाय बे किरेन एन्टारप्राइजआव नोंथांनि थांना थानायनि जिउआव गोनांथि जानाय टाटा य'दा ट्राक, ई-रिक्शा आरो बाला, अन्थाइ, सिमेन्ट, इटाफोरखौ गोरलैयैनो मोननो हागोन। गोनांथि जानाय सुबुंफोरा 9101113708 आरो 9401079621 जानबुं अनजिमायाव खौरां लाहरनो हागोन।